दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै 820निफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्चार होनानै थांदों खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै खुलुमबाय मानगोनां रायजोफोर सोरनिबा जीवन सोरनिबा न'खरखौ नष्ट खालामनानै आरो सोरनिबा लाइफनि इमोशन्सजों सोरखिबोनानै सोरजिनो थांनाय बे पर्बत जरायाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ मानो नांगौ जुदि बे पावार प्रजेक्टखौ गायसनोब्ला बेयाव थानाय लाम लाम ओनसोलनि रायजो राजाफ्रा जुदि खहा जानांगौब्ला बेखौ गायसननायनि अर्थ'आ मा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सासे बे ओनसोलनि गासै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सासे गार्जेन जानानै बेखिनि खोथाखौ मानो साननो हायाखै ना सारा फैसानि सायाव गोजावनानै बेफोर गासिखौबो रायजो राजानि इमोशन्सफोरखौ हेव खालामनानै नोंथाङा दैदेनगिरि जानो सानदों दिनैनि आपडेट्सआव बेनि सोमोन्दै रग' रग' मिथिनो मोनगोन नोंथांमोना जे बेयाव थानाय पर्बत जरायाव थानाय रायजो राजाफ्रा जोबोद रागा जोंथारबाय जायनि जाहोनाव बिथांमोना बे पावार प्रजेक्टखौ लाबोनायनि गावसिनि लकेल पर्बत जरायाव लाबोनायनि मास्टार माइन्ड दालाला सोर बेखौबो खिन्थाबाय बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन लोगोसे दिपेन बर' बिथांखौबो चेलेन्ज खालामदों बिथांमोना हायोबा जों रायजो राजाजों फैनानै रायलायफै सा अफिस थानानै बाइट होलांनानै जेबो लाब गैया हायोबा जोंजों रायलायफै होनदों दा मा सानो गिदिर गोलावफ्रा आरो बिथांमोना मा सुख दुख फोरमायदों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना ए टु जेड रायजोफोरनि खुगानिफ्रायनो खोनानै लादो बे उत्तम हाज'वारिखौनो जोङो बे माबा आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्थासे बायनानै बेखौनो जों लुथेनोसै आदानि कम्पानिखौ जों उत्तम हाज'वारिखौ सावगोन बेखौनो जों खुन्थिया खालामगोन जोंनो बे उत्तम हाज'वारिखौसो जोंनो नांगौ जोंनि गामिखौ मा नुदों बेलाय आगोलनिफ्रायनो बे होनो जोंखौ इंखुर जाग्रा गामि होननानै बुंखायो बिराद बुंखायो आरोखि बियो जोंखौ खिन्थु जों उत्तम हाज'वारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा उत्तम हाज'वारिखौ जों गाबोन लायनानै इस्मिटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो बेखौ खिन्थु बुजिनानै लाथों आरो बेखौ गाबोननिफ्राय जुदि रायजो राजाफोरजों फैनानै समाधान खालामफैयाबा बे खोथा गाज्रि जागोन मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै 820निफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्चार होनानै थांदों खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं उत्तम हाज'वारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंनायफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे बेखौ नोंथाङा थाल ला उत्तम हाज'वारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जिथु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों
बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं जों गण आन्दलनखौ लांबाय थागोन जों साब डिभिजन बिटिसि आवबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेबस्थाथिं थांगोन नुनो मोनबाय कमेन्ट्सखौ आङो आसा खालामबाय स' बिदिखौबो एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं